2012आव आं BPF पार्टी गारनानै आं समाजनि खामानि मावफैदों आं जेब्ला BPF हान्जा गारो आं अनेक समस्याखौ लानानै प्रमद बर'जों थांनानै बिसिनि एबसु अफिसाव थांनानै रायज्लायहैदों बे दायित्व गैया लिडारफ्रा दायित्व गैया मुगैया सा बुंबाय थाबानो जागोन नामा जे 17 बोसोराव मा मावा 17 बोसोराव मा मावा बेखौनो बुंबाय थानानै जागोन नामा दायित्व लानांगोन ना दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जेसेबां दङ हाइकर्टनिबो अनारेबल हाइकर्टनिबो अर्डार दंहा दिनै जोंनाव आयेनफ्रानो दंखाजोबो नैबे रिभिनिउ एडमिनिस्ट्रेसन इन आसाम बे लेखाखौ फराय बेफोराव नियमफ्रा गासिबो दंजोबो फरायनानै सोलों चेप्टार 10 आव मा आयेन दं बे चेप्टार 10 नि आयेनखौ फराय बेफोर लेखाखौ फराय मा दं बेफोराव मोनजोबगोन दा दिनै बेफोर होखारनाय बेबस्था ला नोंसोर जाथिनि थाखाय थैथां मावनो होननानै बिसोरो एथ' गिदिर आन्दलन खालामनाय मानसिया दिनै फैनानै बिसोरो बे माने मालायखौ दाय होयै टाइम खाथाय बे सम नङा बियो दिनै सरकारा रावबो नायाबो खबर लायाबो बोरै जानो बिदिलाय दिनै गावनि हायाव मालाया सिना लाफैजोब्बाय बेखौबो नोंसोर होखारा बोरै जानांगौ दिनै अर्डार होखाजोब्बाय गासिबो अर्डारखौ नोंसोर मानिया बोरै जानांगौ बेनिफ्राय दुखुनांथाव मा थानांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर होखारनांगौ माबाया दाखालि फेरेंगा बुंबाय बे दावराव देख्रेबना दावराय देख्रेबनो ओरै होनलाना बुंदों बियो बेहा नलेज थानांगौ लेखा फरायनाय ओरै जानोब्ला मानसिखौ जानोब्ला लेंगुवेज बाहायनानै गावखौ देरहादों सानना लानो नाङा बे बेल्ट ब्लकआव जोङो रावबो सोरबा पार्टिकुलार जाथिखौ होखारनांगौ होनना बुङाखै बिथाङा जेरै बुंलादों बे बांगालफोरखौ जों सासेबो होखारा होनलाबायनायफ्रा मा एखेबारे खुनु रेसपन्सिबल मानसि बे खुनु खुगानि लागाम गैयै जोंखि बुंदों नामा सोरबा बांगाल होखारजोब होनना बुंदों नामा जोंथ' बुङाखै आयेनाव जाग्रा थानो मोना आयेनाव जाग्रा थायो थाथों मिलिजुलि थागोन जों अनलायनाय रुजु रायजो जागोन बयजोंबो आङो गिबियावनो बड'सा निउस पर्टेलखौ बरायनाय जाबाय आरो लोगोसे गासिबो बर' हारि सिबिग्रा बयखौबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरबाय जों दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चजों जानानै थांनाय 19 तारिख सेप्तेम्बराव जे जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि प्रटेक्सन थाखाय धरना होदोंमोन आरो बे प्रटेक्सन धरना समाव आङो प्रमद बर'आ आंनि सायाव जाखिनि खोथा बुंदोंमोन बे खोथाखौ रिप्लाइ होनानै आं बेनाव माखासे जबाब बिदोंमोन दा दिनैसिम बिथाङा दिनै जबाबखौ होनाय जायाखै आं दिनै बेखौनो आरोबाव मोनसे खेंफोरथि होननानै आंनि रायजो राजानि सिगाङाव बुंनो ओंखारनाय जादों जे फार्स्टआवनो जोंना प्रमद बर' बिथाङा आंखौ बुंदोंमोन जे दावराव देख्रेब नार्जारिया 17 बोसोर BPFनि गोख्रों मावथिमोन दा बे 17 बोसोर BPFनि मावथि थानाय समाव जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि दरलायसे हा उद्धार खालामना होआ बेखौ बुं दावराव देख्रेब नार्जारिया होननानै बुंदोंमोन आरो बेखौ जुदि बुंनो हायोब्ला दरलायसे हा जुदि उद्धार खालामदों होननानै बुंनो हायोब्ला बिनि उनाव जोङो ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारनाङा जों बेखौ सिन्था खालामगोन होनना बुंदोंमोन दा आङो दाखालि क्लियार खालामना होबाय बेनो जे जोङो माखासे हा जे उद्धार खालामना होदों आं बासुगावनि खोलाजाय सरायखनसा गामिनि बाथ्राखौ आं बेनो खोन्थादों आरो लोगोसे जोङो बिलासपुरनि बकुल बसुमतारी हा बेखौ जों उद्धार खालामदों होननानै खोन्थादों अबयसे जोंनि हा उद्धार खालामनायनि बाथ्राया बेल' नङा जों गोबां हा उद्धार खालामदों गोबां जायगायाव जों हा उद्धार खालामदों बेखौ दिनै जों बुंजोबब्ला गोलाव जागोन आरो बेल' नङा जों ट्राइबेल बेल्ट ब्लकल' बाथ्रा नङा जों बर' समाजाव गाज्रि जायनाखि परिबेस जोंनि गेजेराव फैदों गुबुन हारिफ्रा जोंनि जायगायाव हाबफैनानै जोंनि आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय जोंनि आइजोफोरनि सायाव अयथासार खालामनाय लाना खारनाय बेफोरनि सायावबो जों केस होदों दा बिनि उदाहरन हिसाबै जे बे आमिनपारानि सासे नाबालिका हिन्जाव एखेबारे बेखौ सासे गुबुन हारि मानसिया फैनानै रेप खालामनाय बेखौ जोंनो थांनानै बेखौ मेडिकेल गासिबो थिग खालामनानै केस होनाय आरो बेजों केस होनाय जाहोनाव दा एरेस्ट जाबाय बियो दा पक्स'आव एरेस्ट जादों दा बिनि बादैबो बैखौनो गावआ सासे बर' हिन्जाव उन्दैसा गथ' बेखौबो बिदिनो गुबुन हारि मानसिया रेप खालामदों आरो जों बेयाव थांनानै बिनि एगेन्सै जोङो एफआइआर होदों आरो जाय गाज्रि माने बर' हिन्जाव रेप खालामग्रा बेखौ जोंनो हमहोनाय जादों दा बेल' नङा गोबां खामानि जोंहा माने मावनाय जोंहा उदाहरन दङ दा बेफोर उदाहरनखौ जों दिनै आङो थन्न' बुंब्ला अनेक टाइम लागोन दा प्रमद बर'आ जे बुंदों जे 19 बोसोराव मा मावदों दा बाथ्राया बे मोजां कुइसन बियो जों बेखौ सापर्ट माने बाख्नायो बिथांखौ जे बिदि जे कुइसन खालामदों 17 बोसोराव मा मावा बे बाथ्रा दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया माखौ मावाखै गाव निजे दिनै डाटा कालेक्सन खालामनानै माखौ मावाखै बेफोरखौ लिस्ट खालामनानै गाव दिनै मावजोबनांगौ रायजो राजाफ्रा लुबैयो मावना हो नोंखौ दिनै मावनो थाखायथ' रायजो राजाफ्रा दिनै
नोंखौ सिफ बानायदों दिनै नों सिफ जादों बिटिसिआव बे माने हाग्रामा मेलेरिया जेखौ जों मावाखै बेखौ मावनो थाखायथ' नोंखौ सिफ बानायदों नों बेखौ माव खिन्थु नोङो अनलि जे 17 बोसोराव मा मावा मा खालामा होननानै दिन थांबाय थानानै जे गावनो मावनो गोसोयैखौल' माने दिन्थिनो नाङा नों मावनो जे गोसो गैया दिनै बे जिनिसाल' दिनै नुजाबाय थादों नोंनिया नों बुंनो 17 बोसोर मा मावदों नों मावफै जोंथ' रावबो बादा होआखै मावनांगौ जों सापर्ट खालामो नोंथांखौ मावनायखौ जों लुबैयो दा बेखौ जों लुबैयो दा 17 बोसोराव मा मावा होननानै आंखौसो दायहैबाय जेनेबा हाग्रामा मेलेरिया थानाय समाव दावराव दैखोम नार्जारिया बेफोरनि गोख्रों मावथिमोन मा मावा होनना सोंबाय आं दिनै बेखौनो क्लियारसन माखासे बाथ्रा बुंनो लुबैदों जे दावराव दैखोम नार्जारिया 2012आव BPF पार्टि नागारदों आं प्रमद बर'नो मिथिनाय जाबाय आरो प्रमद बर'ल' नङा गासै रायजो राजानो मिथिनाय जायो 2012आव आं BPF पार्टि गारनानै आं समाजनि खामानि मावफैदों आरो बेखौ गोबां मानसियानो मिथिगौ जे जों जे हारिनि खामानि मावदों हा हुनिल' बाथ्रा नङा समाजनि बायदिसिना जों हाबा मावदों दा बेफोरखौ प्रमद बर'आ गावबो निजे मिथिगौ दा खिन्थु बे सोंनाय बाथ्रा मा दिनै जों मावनायखौ दिनै बे सैज्य खालामनो हायाखै दा जोंनि मावनाय जेरैखि जों दिनै माने रायजो राजाफ्रा जों मावनायखौ मिथिदों दा जों मावनायखौ मिथिनानै गावसो मावनो हायाखिसै रायजो राजाफोरखौ हमदों दा बेखौ लानानै दिनै बे लाजिनाय मोननानै दा जोंखौसो उल्था माने सोंदों आरोखि नों मा मावा 17 बोसोराव दा बेखौ जोंखौ दाय होनानै बे बारग'नो नागिरदों आरोखि गावनि दायित्वनिफ्राय बारग'नो नागिरनाय जों बेखौसो नुदों दा 12आवनो आङो BPF हान्जाखौ नागारदों आं बेखौ स्पष्ट बुंनाय जाबाय आं जेब्ला BPF हान्जा गारो आं अनेक समस्याखौ लानानै प्रमद बर'जों थांनानै बिसिनि एबसु अफिसाव थांनानै रायज्लायहैदों आरो रायज्लायनाय समाव सोर दंमोन आं बेखौ खोन्थानो हायो प्रमद बर'जों रायज्लायनाय समाव मोनसेल' समस्या लानानै जों थाङाखै गोबां समस्या लानानै जों थांदों जों 2012निफ्राय हा हुनि खामानि मावनाय बेलायाव जों फार्स्ट गसाइगाव माने ट्राइबेल बेल्ट रिफु ट्राइबेल बेल्टनिफ्राय ट्राइबेल माने नङै मानसिफ्रा इलिगेलि जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव हाबना दं रिफु ट्राइबेल बेल्टआव बेखौ होखारनांगौ होननानै जोंना गसाइगावनि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया मोनसे केस होदोंमोन दा बे केसखौ जोङो बयबो जोङो माने आसा खालामदोंमोन जे बे केसजों जों मोनसे फिथाइ मोनगोन जों सानदोंमोन जे मोनसे स्टार्ट खालामसै जोङो गसाइगावनिफ्राय जुदि स्टार्ट जायोब्ला बे दस्रायावबो एफेक्ट जागोन बे होननानै जों गसाइगावनिफ्राय स्टार्ट खालामनो थाखाय जों बेखौनो खोब आसा खालामदोंमोन खिन्थु BTC सरकार आरो आसाम सरकारा जे मोनसे फल्स मोनसे एफिडेभिट होनानै हाइकर्टआव होबाय जे माने सरकारानो मावनो थाखाय आखायाव लागासिनो दङ दा होखारनाय बेबस्था आखायाव लागासिनो दङ दा गथे गोदान अर्डार होनांगौ प्रयजन गैया होननानै हाइकर्टआव एफिडेभिट होदों सरकारा BTC सरकार आरो आसाम सरकारा जार फले ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि जाय केस बे केसा माने बेयावनो जोबदों आरोखि दा थेवबो बिनि बादैबो जोङो 2012निफ्राय जोङो धरना होदों हा हुनि समस्याखौ लानानै धरना होदों जोङो DC अफिस मोखां धरना होदों जों दिल्लीयावबो थांनानै जोङो ट्राइबेल बेल्टफोरनि समस्याखौ जों बुंहैदों दिल्लीयाव थांनानै जेब्ला जोङो प्राइम मिनिस्टारखौ लोगो मोनो हम मिनिस्टारखौ लोगो मोनो प्राइम मिनिस्टारा जोंनो मोनसे अर्डार होना हरदों जे ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल हाबनानै दं बेखौ होखारनांगौ होननानै बुंदों दा गथिखे जोंनि मावनाया अकल साननानै लानो नाङा जे जोङो प्रमद बर' थानाय समावल' जों बुंदों बे नङा जों बै समाव हाग्रामा मेलेरिया थानाय समावनो जों ट्राइबेल बेल्टनि बाथ्राखौ जों बुंबोदों आरो ट्राइबेल समस्याफोरखौ जों बुंबोदों दा भारत सरकारा प्राइम मिनिस्टारा जे अर्डार माने जोंनो हरबाय बे अर्डारखौ लानानै जोङो जावले BTC सरकारखौ जों नारसिनबोदों BTC सरकारखौ नारसिननानै जोङो माने चिरां जिल्लायाव खमसे खम स्पेसिफिक माखासे केस दा बेखौ जोङो चिरां जिल्लानि जायनाखि एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट बेनिफ्राय जोङो मोनसे बिसार जों मोननो हादों जे जोङो बे माबानिखौनो बुं मौजाबारि गामि होन सत मौजाबारि बर' मौजाबारि गामि होन ओमफ्राय बिलासपुरनि माखासे हाफोर इन्डिभिजुवेल मानसिफोरनि माखासे हाफोर होन दा बिसोरखौ जोङो बिसार खालामनानै जोङो मोनसे बिथोन जों मोननो हादों अर्डार मोननो हादों जे बे हाया बर'फोरनि बेखौ होखारनांगौ प्रयजन दङ बे अर्डारखौ जों मोननो हादों आरो बे अर्डारखौ BTCआव हाग्रामानि समावनो हरनाय जादों दा बेफोर गासैबो खामानिया हाग्रामानि समावनो जों मावनाय जायो खिन्थु बे प्रमद बर'नि समावल' मावफैदों बे खोथा नङा आरो प्रमद बर'नि सरकारखौ डिस्टार्ब खालामनो थाखाय मावदों बिदि सानदों प्रमद बर'आ बे समावल' नङा जों बै समावनो जों मावबोखादों
आरो बे अर्डारखौ जों मोननो हादों आरो बेल' नङा एजुकेटिभ मेजिस्ट्रेटआ जे अर्डार हरबाय दा बे अर्डारा बेयाव थाबथाखै हाग्रामानि समाव नै 2019सिम इलेक्सन जासिसिम जोङो फुरा बे माबाखौ एभिक्सन खालामनाय जादों गासैबो प्रसेस बे प्रसेसखौ जों कमप्लिट खालामनानै जों लाजोबनो हादों दा इलेक्सन माने एभिक्सन जानांसिगौ इलेक्सन जोब्बाय कभिड बायदिसिनाबो उसुबिदा जादोंमोन दा इभिक्सन जानांसिगौ दा इभिक्सन जानो थाखाय बे फाइलआ दा जोंना माने माबानाव दं दा रन्जित बसुमतारियाव दङ दा बिथाङा एभिक्सन खालामनांगौ दा फाइलखौ एप्रुभ खालामबानो बे जायो दा जों बेखौ नेगासिनो दं दा बिनि बादैबो जोङो गोबां जायगायाव जोङो ट्राइबेल बेकग्राउन्डनि हा हुनि निरापत्तानि थाखाय जों खामानि मावदों गोबां उदाहरन दं दा जोङो जायगा जों ट्राइबेल बेल्टआव हाबनानै थानाय ओंखारनांगौ होननानै जों माने माबा खालामदों हर्डिंसफोर गायदों हर्डिंसफोरखौ जोंना डिसि एसपि असि बिसोर बोखारनो होदों दा बिसोर बोखारनायनि एगेन्स्टै जोङो हिउमेन राइट्सआवबो जों कमप्लेन होदों ओमफ्राय आसामनि जायनाखि पुलिस एकाउन्टेबिलिटि माने कमिटि पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिटियावबो कमिसन पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसन बेबो जों कमप्लेन होदों दा एसपिनि एगेन्स्टै होदों जों असिनि एगेन्स्टै सार्कोल अफिसारनि एगेन्स्टै जों होदों दा जोंनि बे कमप्लेनखौ मोननानै दा पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसना बिसोरनि सायाव एक्सन लादों आरो बिसोर जावले बिसोरो गुवाहाटि थांनानै रिप्लाइ होनो गोनां जादों हिउमेन राइट्सबो माने रिप्लाइ होनो गोनां जादों बिसोर खारदावनांदों दा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव इलिगेल थानायफोरखौ होखारनांगौ होननानै बुंनाय जों हर्डिंस खालामनाय बे बेआइनि नङा बे जों लिगेल आयेनखौ जों सापर्ट खालामनानै आयेनखौ सनमान होननानैसो जों बुंनाय जादों दा गथिखे बेखौ एसपि असि सोरबा डिएसपिआ सार्कोल अफिसारा बोखारनो हाया बेसो इलिगेल दा बेनि थाखाय जों जेब्ला कमप्लेन होयो दा बिथांमोननि सायावसो एक्सन जादों दा बे गथिखे जोंनि मावनाया मैया दाखालि नङा जों खुन 2012निफ्राय जों खामानि मावदों दा बिनि बादैबो जोङो नैबे सार्टिफिकेटआ जायनाखि ट्राइबेल नङै मानसिफोरनो सार्टिफिकेट होनाय दा बे ट्राइबेल नङैफोरनो सार्टिफिकेट होनायखौ लानानै जोङो अपज खालामदों आपत्ति खालामदों दा जोङो जेब्लानाखि बिपिएफ आरो कंग्रेस सरकारा सर'नियाफोरनो सार्टिफिकेट होनो बिथोन होयो बे समाव ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होदों बे समाव जों अपज खालामदों दा होनो नाङामोन बिथांमोना होबानो जाबाय दा जों बे खोथाखौ लानानै जोङो प्रमद बर'मोनजों रायज्लायहैदों बुंनाय जादों एबसु अफिसाव बुंनाय जादों जे बेखौ बन्द' खालामनांगौ मानो होखो खिन्थु एबसुआ बे समाव जेबो बुङाखै प्रमद बर'आ जेबो बुङाखै बरंस' बिसोरो ट्राइबेल संघखौ होनायखौसो सापर्ट खालामदों आरो बिसोरो अपेनलि बिदिनो मिटिङावसो बुंदों जे सर'नियाफोरनो सार्टिफिकेट होनांगौ आरो बर्मनफोरनो सार्टिफिकेट होनांगौ बिथांमोना अपेनलिसो बुंनो हादों दा जाय मानसिफ्रा ट्राइबेल नंखाथारा ट्राइबेल लिस्टआव गैया बिसोरनो सार्टिफिकेट होनो थिननाय बेथ' इलिगेल बिसोर जेराव होबथानांगौ फरायसाफोरा होबथायाबा सोर होबथानो आरो ट्राइबेल संघआ गावसोरनो खामानि मावबाय थायो दा ट्राइबेल संघखौ गावसोर बादा होनांगौ गावसोर बादा होआखै ट्राइबेल संघखौ जुदि बादा होयोमोनब्ला हयथ' ट्राइबेल संघआबो होनाय नङामोन बिसोरबो होनाय नङामोन दा दुर्भाग्यआ बेनो जों जेब्ला केस होयो जों हाइकर्टआव जों जेब्ला केस होयो बे सर'नियाफोरनि सार्टिफिकेट होनायनि अब्ला हाइकर्टआ जोंनि आपिलखौ बिथांमोना हाइकर्टआ अनारेबल हाइकर्टआ जोंनि आपिलनि सायाव अर्डार होदों जे सर'नियाफोरा नटिफाइड ट्राइबेल नङा बिसोरनो सार्टिफिकेट होनाङा होननानै अर्डार होदों दा बे दा खिन्थु दुर्भाग्यआ बेनो जोंना आदित्य काश्मीरिया जों केस होनायनि बेरेखा हाइकर्टआव आरोबाव मोनसे बिथांमोना माने अफिसियेल मोनसे एफिडेभिट होदों बिथाङा बुंबाय जे माने दास देखा चौधुरी लस्कर मजुमदार लिरनाय टाइटेलनि मानसिफ्राबो बर' कसारि जोब ओरैनो बिथाङा हाइकर्टआव बुंदों दा बिथाङा चेलेन्ज खालामदों जोंनिसो चेलेन्ज खालामदों दा दुखुनांथाव बेफोरनो जोंनि आफादफ्रा जों जुदि गोख्रों जायोमोनब्ला जों गावनि हारिनि अधिकारखौ लानानै जों गाबथायोमोनब्ला जों अलखद जायामोन दा दिनै बे सार्टिफिकेटखौ मोननानै दिनै नब सर'निया एमपि जालांबाय बेसेबां गिदिर खहा जागोन दिनै दा जों बेखौ लानानै प्रमद बर'जों एबसु अफिसाव जों सावरायहैदों थांनानै बे एबसु अफिसाव जों जेब्ला सावरायो बेयाव आंल' नङा सोरबाल' नङा दा गावसिनावनो गावसिनि इउपिपिएलआव थानाय मानसिफोर दा जायफ्रा दङ गावसिनि एडभाइजार सोरबा खरिफोर दा बिसोर दङ बिसोरो साखि जागोन जों रायज्लायनाय समाव सोर दंमोन आरो बेल' नङा गुबुन समाव गोबां सावराय जादों ओमफ्राय बिसोरनि पिपुल्स माने जयेन्ट एक्सन कमिटि बिसोरजों सावराय जादों बे सार्टिफिकेट होनायखौ लानानैबो ओमफ्राय नब सर'निया जेब्लानाखि देरहालाङो एमपि जालाङो बे सार्टिफिकेट मोननानै अब्लाबो जोङो नै जोंहा आदा जनरलाल बसुमतारिया गावनो थांनानै उरखाव उरखाव ब्रह्मजों रायज्लायदों जे नों केस होनो हायो जे दिनै माने जोंनि शत्रु बर'नि लिडार नब कुमार सर'निया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जुदि एमपि जाबायब्ला
बेखौ होबथानाय जा दायथ' दं मानोना नायरावजावल' मोनसे रिजार्भ समस्ति बे ट्राइबेलनि थाखाय बे एमपि सिटखौ जों खोमाना लायोब्ला जों जोंनि बाथ्राखौ सोर बुंहैबावनो पार्लियामेन्टआवलाय सोर जोंनि गाबनाय माने दुखु दाहाफोरखौ सोर मिथिबावनो बेखौ केस होनांगौ उरखाव गोरा ब्रह्मखौ बुंनाय जादों आरो उरखाव गोरा ब्रह्मखौ बुंनाय खार'ना जेबो नङा जोंहा आयेनाव दंखायो नैबे पिपुल्स रिप्रेजेन्टेटिभ एक्ट बे पिपुल्स रिप्रेजेन्टेटिभ एक्टनि 101 धारायाव बेयाव रोखा लिरदों जे जाय माने इलेक्सनाव जेननानै सेकेन्ड पजिशन मोननाय बे केस होनो हायो बयबो होनो हायो केसखौ सोरबा माने नागरिकफ्राबो होनो हायो जाय सेकेन्ड पजिशन मोननानै जेननाय बे केस होनो हायो ओमफ्राय बे गावखौनो क्लेम खालामनो हायो बे देरहाय माने नबसरनाया जुदि इलेक्सन गेलेयामोनब्ला आंनि देरहागौमोन बे क्लेम खालामनो हायो दा गंसे जों बे आयेनखौ लानानै जों बेखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन आदाजन नङाबो खिन्थु बेखौ उरखाव गोरा जेबो बुङाखिसै बिथाङा खुनु रेसपन्स होआखिसै बिथाङा उनाव जोंनि नेगेटिभसो खोथा जों बुंनाय खोनादों आरो बेखौ लानानै जोंबो आंबो निजे आरो आदाजन नङाबो निजे प्रमद बर'जों रायलायदों जोंबो रायलायदों बेखौ लानानै बे सिरियास मेटार बे जाथिनि बिराद गिदिर माने खहा जानाय खामानि जाबाय गथिखे जों बेखौ लानानै जेब्ला प्रमद बर'खौ बुङो प्रमद बर'आथ' ओरैनोसो जोंनि सिङाव माने जों डिप्ल'मेटिकेलिसो खामानि मावो ओरै होननानै बे बुंदों आरोखि टेकनिकेल उसुबिदा दं जोंहा जों डिप्ल'मेटिकेलि खामानिसिम मावो ओरै होननानै बे प्रमद बर'आ बुंदों आरोखि दा जोंनि नेताया मा टेकनिकेल उसुबिदा थानांगौ जातीय आफादा फरायसा आफादा टेकनिकेल उसुबिदाखौ लानानै जाथिनि एथ' अलखद समाव जों जुदि गाबथानो हायाब्ला जोंनि अबस्था मा जागोन दा दिनै बिथांखौ जों बुहैदोंमोन खिन्थु बिथाङा जोंनो जेबो रेसपन्स होआखै दुखुनांथावा बेनो दा जोङो गथिखे बिथाङा दिनै जोंखौ बुंनो हागौ जे जों माने जेबो मावाखै दासो दिनै बुंदों बै समाव बुंदों आं दिनै माने माबाखौसो प्रश्न खालामनो लुबैदों माने माबाखौ प्रमद बर'खौ जे नोंथाङा नोंथांनावसो जों सोंनो लुबैयो जोंथ' 2012आवनो पार्टि गारनानै जों जाथिनि खामानि मावबाय दा नोंथाङा माने 17 बोसोर हाग्रामानि माबा थानाय समाव सिफ जानानै थानाय समाव बिटि सालायनाय समाव नोंथाङा मा जाथिनि खामानि मावा नोंथाङा जोंनो बुंना हो रायजोनो बुंना हो दिनै रायजोफ्रा बेखौसो खोनासंनो लुबैयो नों मा मावदों बुंना हो दा दिनै एथ' अलखद सम जाबाय नैबे नबसरनियानि जायनाखि एमपि जालांनाय एथ' अलखद सम जाबाय बे अलखद समाव नोङो जोंनि बेरेखासो मिथिं दावथिं खालाम जोंखौ दाय होबाय बिसोर माने जनजाति सुरक्षा मन्चआ जनरलाल बसुमतारी दावराव दैखांनानै जाजोबना जाथियाव गुबुन जाथिनि गेजेराव बुलु बुजा जागोन गलमाल जागोन ओरैना बुंलाबायबाय दा बिथाङा सार्टिफिकेट होनायखौ कनफार्म खालामबाय जे सरनायाबो सार्टिफिकेट होनांगौ बेखौ बुंलाजोब्बाय बे गासिबो गामि जे ट्राइबेलनि संख्याया खम जाबाय ट्राइबेल संख्याया खम जायोब्ला जोङो रिजार्भेसन दानजासिगोन दा रिजार्भेसनखौ दाननायखौ जों जुदि बन्द खालामनांगौब्ला जोङो सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनानै जोंनि ट्राइबेलनि जनसंख्याखौ जों बारायना लानांसिगोन ओरैनो बे बाथ्राखौ बे बुंलाजोबदों जेरावबो आरोखि दा आं दिनै प्रश्न खालामनो लुबैदों आरोखि जे माने प्रमद बर'आ मा इन्टारेस्ट दं बेहा बे सरनियाफोरखौ जे ट्राइबेल सार्टिफिकेट होदों दा सरनियासो बै ट्राइबेल सार्टिफिकेट मोना बिसोर नटिफाइ नङा दा बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट लायो माब्रै बर' कसारि नाम लानो लायो दा नों बोरैहाय बे माने ल' स्कर टाइटेल लानाय सरनिया दास देखा चौधुरि बिसोरखौ नों सार्टिफिकेट होनो मा इन्टारेस्टआवनो होनो थिनदों दा जों बेखौसो मिथिनो लुबैयो सोंनो लुबैयो ना मा सार्थ दं माबे सार्थआव नोंसोर सार्टिफिकेट थिनगोन दा दिनै जों बिराद गिलु बालु जोंहा दिनै खथि जाबाय गोबां दिनै बिसोर सार्टिफिकेट होनानै जोंनाव एमएलए आवबो दारायफैदों बिसोरो एमसिएलए आवबो दारायदों गोबां जायगायावनो दारायदों कन्टेस्ट खालामदों रावबो जेबो बुङाखिसै दा जों ओंखायनो सोंनो लुबैदों आरोखि नों 17 बोसोराव मा मावदों नोंनो जोंनो खोन्था बेफोरखौ नों मानो जेबो बुङाखै जोंहाथ' 17 बोसोराव जों जाखिनि माबा 12निफ्राय जों जा हायो जों जाथिनि खामानि मावबाय नों 17 बोसोराव मा मावदों बेखौ नों जोंनो खोन्था होनांगौ ओमफ्राय लोगोसे नोंथाङा बे 17 बोसोराव जों जानि नुदों नोंथाङा जाथिनि फंसे बाथ्रा दिनै बुंनायखौ जों नुवाखै जोङो नोंथांनि अफिसाव थांनानै एबसु अफिसाव थांनानै जोङो हाग्रामानि मावैखौनो लानानै जों बुंहैबाय थादों हाग्रामा जेबो मावाखिसै मावैखौ मावाखै जों बेखौ बुंहैदों खिन्थु नोंथाङाथ' हाग्रामानि बेरेखा फंसे खोथा बुङाखै नोंसोर माथ्र' इलेक्सनल' गेलेदों 2005आव जेब्ला इलेक्सन गेलेयो फार्स्ट बिटिसि इलेक्सन जायो 2005आव इलेक्सन जाब्ला नोंसोर बिटिसि दखल खालामनो थाखाय गारि दखल खालामनो थाखाय इउजि ब्रह्मखौ नोंसोरो सिफ बानायनो थाखाय नोंसोर माने जोंनि माने बर'फोरनि गेजेराव बर' पार्टिनि गेजेराव बिपिएफनि गेजेराव गावस्रानानै लाबोबाय बिसोरो इउजि ब्रह्मखौ सिफ बानायनो थाखाय नोंसोरो जाथिनि गेजेराव गावस्रानानै लाबोबाय आरो बिनि उनाव नोंसोरो कंग्रेसजों एजिपिजों
AIUDFजों एलाइन जानानै बिसोरो इलेक्सन गेलेबाय दा नोंसोरनि बे इलेक्सनारि जानाखि आखु जे नोंसोरहा जातीय केरेक्टार दंमोन बर' फरायसा आफादनि जानाखि जातीय केरेक्टार जातीय आफाद हिसाबै जाथिनि खामानि मावनांगौ बे जिनिसा थाखोमालांजोब्बाय बिसोर गासिबो नोंसोर इलेक्सनल' जर होबाय थाबाय आरोखि दा जोंथ' बेखौसो नुदों दा गथिखे 17 बोसोराव नोंसोर जाथिनि मा मावनांगौ नोंसोर जेबो मावाखिसै आरो दिनै जोंखौसो बुंलाबायदों दा उरखा उरखा ब्रह्मआ जोंखौ माने नांजा नांजा बुंलाबाय दा बिनि मानसिफ्रा बुङो जे दावराव देखायनो नाजादों बे केस होनायनि नामाव फैसा खांनानै जादों माबा लटारिनि फैसा खांनानै जादों मादों बायदिसिना बदनाम आरोखि जों एक फैसा जों इदि खालामा जों एक फैसा जाग्रा मानसि नङा जोङो जाथिनि खामानि मावदों ओंखारदों जों जाथिनि खामानि मावो ओमफ्राय जोङो दा प्रमदनावसो आं मिथिनो लुबैदों जे नोंसोरथ' बै हाग्रामा महिलारि थानाय समाव सिब जानाय समाव बिटिसिआव जेब्ला हाग्रामा महिलारिया सालायबाय थायो बे समाव इसिबां कौटि थाखा फैदों बिटिसिआव बे कौटि थाखाखौथ' नोंसोरनो पार्सेन्टेज लांनानै खांना लांबाय हादोंना जिसिबां कौटि थाखा बिनि 10% नोंसोर लांदों दा बे 10%आव नोंसोरो बेसेबां लांदों बेथ' जाख्ल'नाय जायाखै नामा बेबोथ' जाख्ल'नाय नोंसोर दिनै जाख्ल'नायनि खोथा बुंबाय थायो हाग्रामा जाख्ल'दों जेबो मावाखै होनबाय थायो बेखौथ' जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया जाख्ल'नायखौ हम जोंथ' बेखौ सापर्ट खालामो जेबो मावाखै नोंसोर बुं जोंहा बेखौ सापर्ट खालामो बुंना हो जेबो मावाखै मा मावाखै बेखौ बुंना रायजोनानै बुंना हो जेबोखौ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया जाख्ल'नायनि एगेन्सै नों बुंदों बेखौबो बुं जों जेबो बुङा खिन्थु नोंसोरथ' जे कालेक्सन खालामनानै लांबाय थायो नोंसोरबो जे जाख्ल'दों बेखौ दिनै नोंसोर माने माबानो हाया बुंनो हाया बुंना हो बेसेबां माने फैसा कालेक्सन जाबाय नोंस्रा बेखौ माने बुंनो हाया आरो दिनै नों दावराव देखायनो नाजानायखौसो माने बुंनो हाबाय माने बे माने माबायाव 16-17 बोसोराव मा मावा होनना बुंबाय आं दिनै प्रमद बर'खौ माने रिकुवेस्ट खालामदों खावलायनो लुबैदों जे आंनाव सोंस्लायस्लाय बे 17 बोसोराव मा मावदों आंनाव सोंस्लायस्लाय माने नोंनि पार्टियावथ' दंजोबो गासिबो जाय जाख्ल'ग्रा जायखौ जाख्ल'ग्रा होनना बुंदों बे बिपिएफनि जेसेबां मोजां मोजां कर्मिफोर दङ नोंनि एडभाइजारानो होन बा सोरबा माने माबाफोर दङ सोरबा इएमफोर दङ सोरबा माने नोंनि कर्मिफोर दङ बिसोरनोथ' बे बिपिएफ पार्टिनिफ्राय थांनाय ना जाख्ल'नायखौथ' बिसोर मिथिथारगौ बेसेबां जाख्ल'बा बिसोर सोंनानै लाबानो जायो आरो 17 बोसोराव मा मावा बिपिएफआ होनना बुंब्ला बिसोर सोंनानै लाबानो जायो होमबानो मिथियो मा मावदों मा मावाखै नोंनाव दंजोबो गासिबो इएमबो दङ नोंनाव गासिबो कर्मिफोरानो दंजोबो मा मावा दा बिसोर सोंबानो जाबाय आरो रेवरावनाव सोंना लाबानो जाबाय रेवरावथ' इएम नोंसिनि रेवराव सों बे 17 बोसोराव मा मावा 17 बोसोराव बिपिएफआ बेसेबां जाख्ल'वा बेखौनो खोन्थाजोबनो हायोना दा जोंखौसो बुंब्ला नोङो दावराव देखायनो नाजारिया नोङो माने मा मावा 17 बोसोराव होनब्ला बे माने जुक्ति गोनांथ' जाया बे आंथ' दहाय बुंना होबाय जे जोङो 2012आवनो आं बिपिएफ पार्टि गारनानै आं जाथिनि खामानि मावनानै जों ओंखारबोदों आरो जों इसेबां मावदों बुंनो थाङोब्ला बेयो जों खुनु पार्टि खुनु सरकार जेबो सिन्था खालामाखै सोर सरकार सोर पार्टि जों सिन्था खालामाखै जाथिया उद्धार जानांगौ जाथिया बिपदनिफ्राय मुक्त जानांगौ जाथिया रैखा मोननांगौ जाथिया गावनि अधिकारखौ मोननांगौ जों बे बाथ्राखौ लानानै जों खामानि मावदों बेयाव खुनु सोरबा माबानि थाखाय डिस्टार्ब होनानै खामानि मावाखै आरो दिनैबो जों मावदों जे प्रमद बर'खौ जों मावनो थिनदों जों बुङाखै जे प्रमद बर'नि माने माबाया सरकारा बायनांगौ प्रमद बर'नि बेरेखा मावनांगौ जों बेखौ बुङाखै जोंहा माने जोंनि न्याय जोंनि अधिकार जोंहा जेखौ मोननांगौ प्राप्य दं जोंनि अधिकार जेखौ दं जों बेखौ मावनांगौ आरो दिनै गां जोंहा माने मोनसे अर्डार दंखाथारो प्राइम मिनिस्टारनिबो अर्डार हरबाय बेखौ जों मोनबाय ट्राइबेल बेल्टबो ओंखारनांगौ होनना बुंनाय बेखौ जों मावनांगौ दिनै ओमफ्राय लोगोसे हाइकर्टआबो जोंनो अर्डार होबाय सरनाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनो नाङा बेखौ जों माने हाइकर्टनिफ्रायबो अर्डार होनबाय होनो नाङा बेखौ बादा हो ओमफ्राय लोगोसे नोङो हाइकर्टआ अनारेबल हाइकर्टआ आरोबाव प्रदुर माने बरानि जायनाखि केस बिनि पिटिसन बे पिटिसनखौनो जाजमेन्ट होनानै अनारेबल हाइकर्टआ दिनै माने माबा होबाय जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जेसेबां इलिगेल दं होखारनांगौ नांबाय आरो बेयावथ' माबायानो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ रेसपन्सिबल खालामदों आरो जथ' माने बिटिसि एरियानि डिसिफोर दं रेसपन्सिबल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ रेसपन्सिबल खालामदों दा गथे एथ' मोजां जोंहा मोनसे स्कप फैदों मोनसे अस्त्र जों मोन्दों दा बे जों मावै फैनानै जों मोनफा मोनफा दिनै फिथाइ मोन्दों दा बिसोर जायनाखि मावदों बेनो जोंनि थाखाय फिथाइ ना प्रदुर बरा केस होबाय जों मोनसे फिथाइ मोनबाय बे जोंनि अस्त्र बियो जों बे अस्त्रखौ लानानै मावनांगौ दिनै आंल' नङा जोंल' नङा जोंल' मावदों होनना बुङा दिनै गोबां ट्राइबेल आफादफोर दं दिनै जाय इउट'आ जा दङ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन जा दं बे माबामोन मावनाय मा होनो मार्कुसमोन मावनाय बेसोरथ' मावगासिनो दं बेस्राफोर खस्थ' खालामनानै गावबा गाव खरस खालामनानै बिसोरखौ जों बाख्नायनांगौ मावनो हो
दा खिन्थु बिसोरखौ सोंगोन नामा जे माने माबा होननानै मा होनो 17 बोसोराव मा खालामनानै थादोंलाय होननानै सोंसै नामा बेखौबो बे इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसनखौबो बिदि सोंगोन नामा आरो दिनै दाखालि माने माबाया बुंनो आराम्भ खालामबाय दा जों खोनाबाय दाखालि नुबाय जोङो माने एबसुआबो दा डिफेन्स बर्डआबो बुंनो आराम्भ खालामबाय दानिया जे ट्राइबेल बेकग्राउन्डनिफ्राय इलिगेल इनक्लुजनबो होखारनांगौ होननानै दा बिसोरबो खोनाबाय ओमफ्राय लोगोसे माबाखौबो जों ट्राइबेल संखौबो बुंनाय जों खोनाबाय ट्राइबेल संखौ बुंदों जे ट्राइबेल बेकग्राउन्डनिफ्राय इलिगेल इनक्लुजनफोरखौ होखारनांगौ होनना बुंबाय आरोखि दा बे हिसाबै दा 17 बोसोराव मा खालामनानै थाया होननानै प्रमद बर'आ सोंदोंना एबसुखौ सोंदोंना डिफेन्स बर्डआव सों बे 17 बोसोराव मा खालामनानै थाया डिफेन्स बर्डआव सोंदो जोंखौ मानो सोंखो फालाय बे ट्राइबेल संखौ सोंदो बिसोरनाव सोंनांगौ मानो 17 बोसोराव जेबो मावाखै सोंनायाथ' सोंथारनांगौ बुंथारनांगौ बिसोरखौ मानोना जों जेरै मावदों बिसोरथ' मैया दाख्लैसो खावब्ला नुजाफैनाय बायदि नुबाय जोङो 2012निफ्राय एथ' जों जिगौ बुंबोदों जोङो धरना खालामबोदों ओरै गिदिं जोङो डिसिफोरनो मेमर नामैदों जोङो गिदिंजोबदों जोङो आरो स्पेसिफिक केस जायगा जों गिदिं बेफोरखौ बिसार खालामबोदों जोङो बे समावथ' रावबो जेबो बुंफाखै जोंखौ जोंनि जानानै जेबो बुङाखै जोंनि बेरेखासो बुंदों दा दिनै बिसोरखौ सों दिनै दा डिफेन्सखौ सों दिनै मानो 2000 माने माबासिम 17 बोसोरसिम नोंसोर दिनै मानो सिरि थाया जेबो मावाखै माबाया मानो जेबो मावाखै ट्राइबेल संखौ मानो मावाखै बेखौ सों बिसोरो सोंनांगौ खिन्थु जोंखौ मानो सोंनो मोनलाय जोंथ' मावगासिनो दंना दा दिनै बाथ्रा बेफोरखौ लानानै जों दिनै बेखौनो बुंनो लुबैयो आरोखि आरो दिनै हाइकर्टना प्रसेसा कमप्लिट जाबाय अफिसियेल प्रसेसा दा बे दिनै नैबे माबानि खेथ्रआव नबसरनि खेथ्रआव आं एसे बुंबावसै आरोखि नबसरनि खेथ्रआव नबसरनि केसा दासिमबो माने सुप्रिम कर्टआव बे केसा सोलिगासिनो दङ बे बायदिसिना खारनाव बे थाबथादों बे सोलिगोन नै दाखालि 12 थारिखआव जा थारिख दंमोन आरो बेखौ माने टाइम बिदों नबसरनिया बे मोनसे ओमफ्राय जों माबायावबो गुवाहाटियावबो जोंहा नै माने माबायाव सिकिउरिटि कमिटियाव कमप्लेन होनानै सिकिउरिटि कमिटिनिफ्राय बिनि नामखौ एमपिनिफ्राय दाननांगौ होननाय मोनसे माबा पिटिसन होनाय जाबाय आरो सार्टिफिकेट दाननांगौ आरोखि बिनि सार्टिफिकेट दानब्लानो इनभेलिड जाब्लानो बे एमपि दानजायो दा बे हिसाबै बिनि सार्टिफिकेट दाननांगौ होननानै माने सिकिउरिटि कमिटियाव कमप्लेन जाबाय सिकिउरिटि कमिटिया दा नायगिदिंजोब्बाय बे जे बर' कसारि नङा बे जे बर' कसारिनि नाम लानानै सार्टिफिकेट लादों नागिर मोनबाय बे बर' कसारि नङा बिनि हानि रेकर्ड गासैबो डकुमेन्टस नायजोब्बाय मोनबाय प्रमान जाबाय बे बर' कसारि नङा थारमाने बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल इनभेलिड बे भइड बे दा मोनसे बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ दा बिसिम फैना दङ दा खिन्थु गभर्नमेन्टआ मावनो गोसो गैया बायदिसिना जुडिसियेलाव हरबाय जुडिसियेलाव थांनाय बेनिफ्राय मा बुङो बिसोरो रिपर्ट ओमफ्राय माने मा होनो एडभकेट जेनेरेलाव रिपर्ट बिबाय एडभकेट जेनेरेला मा रिपर्ट होयो दा बेफोरबायदि प्रसेसआव थाबथानानै दं खिन्थु जोंनि खामानिया फ्राय बुंनो थांब्ला माने नबसरनि केसाव जोंनि खामानिया जोबजोब्बाय आरो जोंनि मावनांगौआ जोबजोब्बाय दा माथ्र बिनि माबाखौल' दाननांसिगौ दा जोङो जेसेबां हायो जों दिनै जोंनि माने ट्राइबेलनि अधिकारनि थाखाय जों मावगासिनो दङ बुंगासिनो दङ दा प्रमद बर'नो आं बेखौनो बुंनाय जाबाय जे दिनै बिथाङा जोंखौ उल्थानो माने बिपिएफनि माने माबा होननानै बुंनानै रायजो राजानि सिगाङाव जोंनि माने माबाखौ नस्थ' खालामनानै गावसोर जे मावनो गोसो गैया दिनै बेखौसो बिसोर जे मावनाय माने दायथ'निफ्राय एंगारनो हादों बेखौसो दिनै जों नुगासिनो दं आरोखि बिसोर मावनो गोसो गैया दा बेखौ जों नुगासिनो दं दा आङो खुला बुंलायदों प्रमद बर'निसिम आंहा पार्सनेलि आंनि थाखाय खुनु पार्टिया देरसिन नङा खुनु आफादा देरसिन जानो हाया आंहा खुनु पार्टिजों आफादजों माबा मोनसे मोननांगौनिबो सिन्था गैया पार्टिनिफ्राय माबा मोनसे मोननांगौनिबो आसा गैया आरो आंहा मोनसे गोमाजानायखौ गिनायनिबो आंहा जेबो गिनाय गैया आरोखि जाथिनि थाखाय मावलांगोन जाथिनि थाखाय मावखादों मावलांगोन आरो बेखौ मिथिलाखै आं खोन्थानो लुबैदों आरो रायजो राजानि सिगाङावबो आं दिनै बुंनो लुबैदों आरोखि जे दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव जेब्लानाखि आन्दलन जायो बड'लेण्ड मुभमेन्ट जायो बे समाव आं केसियारमोन एबसुलेट ट्रेजारार आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि न'आव थानानै बड'लेण्डनि आन्दलनखौ स्टार्ट खालामदों ओमफ्राय बिथाङा जोंनि न'आव थानानै गावनि इनकाम टेक्सनि अफिसार माने इन्सपेक्टर इनकाम टेक्सनि इन्सपेक्टर बेखौ आंनि न'निफ्राय थानानै जोंनि न'आव थानानै बिथाङा रिजिगनेसन होदों आं थांदों साननो थांदों अनेक गिदिंदों बिजों आंजों दा थांनानै जेब्ला बे माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ रिजिगनेसन होयो अफिसार लाखिनो गोसो गैयामोन बिनि रिजिगनेसनखौ नों मा खालामना जानो नोंखौ गोरिब होननानै बुंनो लादों उपेन्द्र ब्रह्मआ जेबो गैयामोनबो बिराद गोरिब जेबो गैया बेनि थाखाय साख्रि फिसायाबो गिदिरथारमोन खिन्थु साख्रि जाथिनि थाखाय साख्रिखौनो गारबाय बियो दा बे अफिसारा बिसोरनि अफिसारा बेखौ बुंदों ब्रह्म नों साख्रि गारदों नों मा खालामना जानो बे बुंदों आं मास्टार मावनो जाहैसै अब्ला बे बिराद मिनदों अफिसारा मास्टार मावनानै जानो नोङो बे इनकाम टेक्स इन्सपेक्टर गारनानै मास्टार मावनानै जानो आं नोंनि साख्रिखौ आं माने माबा खालामा आं एक्सेप्ट खालामा नोंनि रेजिडेन्सखौ बे थाबाय थादों बे ओमफ्राय आंनि न'आव जेब्ला फैफिनबावो आरो बेनिफ्राय माने
WT मेसेज हरदों आरोखि बे समावथ' जेबो माबा गैया बे WTल' आरोखि मेसेज आरोखि बे समाव टेलिफन जगाजगबो गैया जेबो गैया WT मेसेज बे हरबावदों आंनि साख्रि रेजिगनेसन बे एक्सेप्ट खालामगौ होननानै उनाव जेब्ला बे मोनसे स्टेटमेन्ट होयो पेपाराव बे स्टेटमेन्टखौ बे इनकाम टेक्स अफिसारा बे मोनदों आरोखि बे मोननानै उपेन ब्रह्मखौ लिंहरबाय बियो ओमफ्राय जों सानै थांबावबाय आरोबाव थांनानै बे जेब्ला जिरायो बुंबाय आरोखि मिस्टार ब्रह्म नोंथ' बिराद गिदिर मानसि नोङो नोंथ' फिसा मानसि नङा होनना बुंबाय आरोखि नों जे माने माबा मास्टार साख्रि मावनानै जागोन होनना बुंदों नोंथ' बिराद गिदिर मानसि नोङो आंथ' नोंनि स्टेटमेन्टखौ मोनबाय फरायनानै खोन्थालायबाय आरोखि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जानानै सेक्रेटारि साहेब बड'लेण्ड आन्दलन खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन दा बेखौ नुनानै बे खोथाखौ बुंदों आरोखि जे नोंहा जे एफा गिदिर भिजन दंबा आं नोंखौ बादा होआ ओरैनो आरोखि आं नोंखौ बादा होआ नोंनि भिजना साक्सेसफुल जाथों ओरैनो बुंदों ओमफ्राय ओइदिनखालि बिनि रिजिगनेसनखौ बे एक्सेप्ट खालामदों ओमफ्राय जेब्ला एक्सेप्ट खालामो उपेन्द्र ब्रह्मआ बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगो आंखौ बुंदों ओइ साख्रिखौथ' गारबायलै ओंखामसो मोनजागोन ना मोनजाया बे बाथ्राखौ बुंदों बे आं ओरैबायदि दुखु मोनदों बे समाव बे बुंनायखौ लानानै आं माने मोदै ओंखारलायदों आरोखि दुखु मोननानै थारैनो बै समाव ओंखाम मोनजानांगौ बाथ्राया बिराद गिदिर बाथ्रामोन आं बेखौ बुंदों जोंनाव थांनानै जाखिनि मोनजायो बिदिनो मावहैनाय थौ होननानै आंनाव थादों मावदों जादों आरो आंनावल' बाथ्रा नङा जेब्ला जोंनाव डिस्टार्ब जायो होंगो दोंगो अनेक मानसि फैदों संकसनिफ्राय सोनाबहा सौदियासिम नेपालनि बर'फोर फैदों बाहेरानि मानसि फैदों अनेकनो हाजार हाजार मानसि जोंनाव उपेन्द्र ब्रह्म नागिरफैदों हर सान फैदों जा एसे हायो ओंखाम खबरसेबाबो जोंनि न'आव जादों जोंनियाव आगान होफैदों दा बे उपेन्द्र ब्रह्मनि बे जायनाखि स्पिरिट बे स्पिरिटखौ लानानै आं दाबो दं आं फेरलेबसे जाथिनि अननाय खामानि मावनाय नङा आरोखि सोरबा जुदि जाथिनि बेरेखा मावदोंब्ला आं बेनि बेरेखा बुंगोन बे BPF हान्जायाबो देरसिन नङा UPPL देरसिन नङा हाग्रामाबो देरसिन नङा प्रमद बर'आबो देरसिन जोंनि थाखाय नङा आरोखि दा आं बे आइ आफा जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ नागिरनो फैदोंमोन जोंनि न'आव जे आगान होफैदों बे आगानखौ आं खुनु दिन असनमान खालामा आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंनाव जायगा लादों बेनि बे जायगानि माबाखौ आङो खुनु बेइज्जत खालामा आं सनमान होगोन थैजासे आं जेबो जेखि मोनजालाङा जों बेखौनो मावलांगोन सोलोंनानै ला प्रमद बर' आं नोंखौ बुंनो लुबैयो आरोखि बेबायदि स्पिरिटआ था नोंनाव आंनाव जा स्पिरिट दं बेबायदि बांसिन स्पिरिट था नोंनाव नोंथ' अनेक खोथा बुंदों नोंथ' मिसा खोथा बुंबाय थादों गासैबो जों दानि नुगासिनो दं थगायबोगासिनो दं नों गिदिर गिदिर बाथ्रा नङै बुङै रायजो राजाखौ थगायबोगासिनो दं नों हाग्रामानि बेरेखा नों फंसे खोथा बुङाखै बै समाव जों एथ' नोंखौ बुंबाय थादों जावले फंसे खोथा बुङाखै नों हा हु होनाय बे माबानि मा होनो रामदेबनो हा होनाय खोथा रामदेबनो हा होनायखौ जोङो नोंनि एफ अफिसाव थांना बुंहैदों नों जेबो बुङाखै नों बै समाव जों खथ' अफस खालामदों BTC आव थांनानै जों अफस खालामदों सेक्रेटारि जों दा अफस खालामदों मानो होनांगौ बिलाय होनो मोना प्रमद बर'खौ जों बुंदों प्रमद बर'आ जेबो बुङाखै जेबो दायथ' लायाखै मा खालामो नोंसोरलाय ओमफ्राय दिनै एबसुनि आन्दलनाव प्रमद बर'नि जायनाखि दैदेननाय आन्दलन बे आन्दलनाव 2012 आव थाखिमारियाव माने बर'फ्रा 31 घर बर' गामि गारना फैबाय 31 घर बर' गामि बर'फ्रा गारना फैबाय दा एबसुनि आन्दलन समाव जाहैबाय बांगाल बर' दावराव जानाय समाव जानाय बेयो दा जों बेनि गासिबो लिस्टखौ लानानै जोङो गभर्नमेन्टनोबो जों कमप्लेन होदों गभर्नमेन्टआ डिसिखौ फाथायलायदों जायगा नायनो फाथायदों ओमफ्राय प्रमद बर'खौ जों बुंदों बे सानजानि नैबे क'क्राझारनि सानजा थानाय फ्लाइअभारनि गाहायाव बिसोरो साहा दखान फिसा फिसा होनानै जायो बिसोरनि थाखाय बेब'स्था लादो बिसोरखौ दिनै फिनदिनि बेब'स्था लानांगौ होनना बुंदों 31 घर बे माबानि थाखिमारि गामिनि बिसोर जेबो गुरुत्व लायाखै सिन्ताखौ खालामाखै बिसोरो जेबो मावनो हायाखै बरंसो जों खोनादों बिसोरनिफ्राय न'खराव 500 कालेक्सन खालामनानै बिसोरो आलादा बड'लेण्ड रायजो बिनि थाखायसो बिसोर माने माबादों आरोखि फैसासो लायदों दा बेफोरसो जों बेखौथ' खोनानो मोन्दों आरो बेल' माने 2014 आव गसाइगावनि माबायाव गासै 8थासो गामि आरोखि 8था गामि बे सावथाल बर' दावराव दावसि जानाय समाव बे समाव बर'फ्रा न'आव थांनो हायाखै सावथालफोरनि अयथासाराव बिसोर गिनानै गामि गारनानै थाफैनांदों बाहेरायाव दा बिसोर सिकिउरिटि मोनाखै थानो थाखाय दा बिसोर जायफ्रा बाहेरायाव दं बिसोर दाबो न' बां गारनानै गामि गारनानै दाबो दंफैयो बे जायगायाव बाहेरायाव थालाबायनानै दं दासिमबो बिसोर दाबो बे जायगायाव थांफिनगौ न'आव थांफिनगौ थांनाय बाथ्राखौसो बुंगासिनो दं जोंनो सिकिउरिटि बाजों थांगोन मोजां मोनसे माने पुलिस सिकिउरिटि होनाब्ला जों थांगोन जों अनेकबार माबायाव रायलायबाय डिसिजोंबो रायलायदों ओमफ्राय माबानि सिभिल एसडिअ गसाइगावनिजोंबो रायलायदों सार्कोल अफिसारजों रायलायदों बिथांमोना बन्दल फाथायहरलायदों मा जादों मा जाया रिपर्ट लादों बिसोरो
2014 जानाय बि दा जों प्रमद बर'नो खोन्थादों बे गामिफ्रा जाहैबाय बरग'फा बरि माने फकियागा सामथाइबारि फुलकुमारि सुखान बावनाय निलायझरा सिलगाग्रि बेफोर गामिनि बर'फ्रा दिनै आलाय सिलाय न' बां गारना थानानै दं दा जों बेखौ प्रमद बर'नि सिगाङाव जों एबसु अफिसाव थांनानै बुंहैदों जेब्ला जों एबसु अफिसाव रायज्लाय मेला मानसि दं बे समावबो दा नै बे समनि माने माबामोन प्रदुत दैमारिमोन दं बे समाव ओमफ्राय नैबाव जाहा थाबाय माबामोन धीरेन बर'मोन दंमोन गबिन्द बसुमतारी दङ आरो एबसु मानसिफ्रा दंजोबो लरेन इस्लारिमोन दङ बेफोर खोथाखौ जों बुंना जोबो गासैबो खिन्थु बिसोरथ' दासिमबो दायित्व लायाखै मानो दोनैया नोंसोरनि आन्दलन समाव बर'फ्रा मानो न' बां गारना खारनांगौ नोंसोर दायित्व लानांगोन ना बेथ' दायित्वआथ' बयनिबो बर' फिसानि दायित्व नोंसोर बाहाय थानांगोन दिनै नों हाग्रामा महिलाया मा मावदों 17 बोसोराव होनबाय थानानै नों बेबायदि दिन खाथायबाय थानोसै नामा दायित्वथ' ना दंमोन नोंसोर बेखौ आन्दलन खालामोन ना हाग्रामा महिलारि बेनिखाय दावराव खालामबाय थामोन बेखौ दोनैनि बेबस्था लायाखै जेबो बुङाखै हाग्रामा महिलाया बेसेबां गिदिर दाय बे हाग्रामा महिलानि थाखाय नोंसोर बेसेबां गिदिर नोंसोर अस्त्र मोन्दोंमोन बेखौ दायनि थाखाय नोंसोर जेबो बुङाखै जों एथ' बुंबायदों जिग' जों बुंबायदों जेबो बुङाखै बिसोरो दा जों दुखुनांथाव जोंनि बड'लेण्ड सोरजिनायनि नामाव बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बिनानै जोंनि बर' फिसाफ्रा जुदि आलाय सिलाय बिदि न' बां गारनानै खारनांगौ जायोब्ला बे जोंनि थाखाय बेसेबां बिखा खामथाव बेसेबां दुखुनांथाव दिनै आन्दलनाव जों बिराद भिक्टिम जाबाय अनेक मानसि बुथार जाबाय जों बिसोरनि थाखाय जेबो होनो हाला साख्रिबो होनो हाला बिसोर माने बिरादनो न'आव मानसि थैलांबाय सोरहाबा केस जाबाय सोरहाबा जेल जाबाय बिसोर गावबागाव न'खरनिफ्राय दिनै सोरबा मोसौ फानदों सना रुफा फानदों सोरबा इन्दि जि फानदों हा फानदों दा बिसोरनि गेजेरजों गावसोरनि माने जाय केस बेखौ सालायदों रावबो गरसे फैसा हराखै दा अब्ला बेफोर दायित्वआ सोरहा दं बे लिडारफ्रा थानांगौ बे दायित्वखौ बे दायित्व गैया लिडारफ्रा दायित्व गैया मुगैया सा बुंबाय थाबानो जागोन नामा जे 17 बोसोराव मा मावा 17 बोसोराव मा मावा बेखौल' बुंबाय थानानै जागोन नामा दायित्वथ' लानांगोन ना 17 बोसोराव मा मावदों बिनि हिसाब ला आरो मा मावनांगौ बिनि हिसाबखौ मानानै नोंसोर थिग खालाम जों बेखौ लुबैयो दिनै दाय होबाय थानानै गोदाव सोराव खुनु खामानि गैया दामानि गैया बिजों बोरै जानो फालाय दिनै नोङो ट्राइबेल बेल्ट बागाव जेसेबां दङ हाइकर्टनिबो अनारेबल हाइकर्टनिबो अर्डार दंहा दिनै जोंनाव आयेनफ्रानो दंखाजोबो नैबे रेभिनिउ एडमिनिस्ट्रेसन इन आसाम बे लेखाखौ फराय बेफोराव नियमफ्रा गासिबो दंजोबो फरायनानै सोलों चेप्टार 10 आव मा आयेन दं बे चेप्टार 10 नि आयेनखौ फराय बेफोर लेखाखौ फराय मा दं बेफोराव मोनजोबगोन दा दिनै बेफोर होखारनाय बेबस्था ला दा दिनै रायजोफ्रा नोंसोर होखारजानो लुबैदों आरो नोंसोर मावाबा सोर मावनो फालाय नोंसोर जाथिनि थाखाय थैथां मावनो होननानै बिसोरो एथ' गिदिर आन्दलन खालामनाय मानसिया दिनै फैनानै बिसोरो बे माने मालायखौ दाय होयै टाइम खाथायो बे सम नङा बियो मावजानो लुबैदों बिसोरखौ माव आरो बे हा हुआ जोंनि भबिष्यत बियो हा हुआनो जोंनि जिउ नों हा हुखौ जों प्रटेक्ट खालामनो हायाब्ला नोङो थैलाय बिलाय नों जाथि दानो हाया नोङो थैलाय बिलाय नों बड'लेण्ड रायजो मोना नोङो दिनै बे हाखौ दिनै जों माबानांगौ प्रटेक्ट खालामनो हानांगौ दिनै नोंसोर जेबो दायित्व लाखिसै दिनै नोंनि मेगनाव दिनै जोंनि हायावनो दिनै ट्राइबेल बेल्टआवनो गुबुनखौ होखारगासिनो दं बर'खौ होखारगासिनो दं सरकारा दिनै बिसोर मा प्रटेक्सन बेबस्था लाखो दाथ' दिनै बर' बारियाव होखारबाय गुवाहाटियाव नों माबायाव होखारबाय नलपारायाव होखारबाय सरकारा मालाय गावसिनि नांगौ गावसोर होखारना लाबाय गावसोर नांगौ होननानै जोंहा मा खस्थ' जागोन जोंहा मा खैफोद जागोन सिन्ताखौ खालामाखिसै बिसोर माबोरै थांना थाङो सिन्ताखौ खालामाखिसै अथ'स' जोंनि अधिकारमोन बियो बे हाया जोंनि ट्राइबेल बेल्टमोन बियो मोननैबो जायगा बेखौ दिनै बुंग्रा राव गैया दिनै सरकारा रावबो नायाबो खबर लायाबो बोरै जानो बिदिलाय दिनै गावनि हायाव मालाया सेना लाफैजोब्बाय बेखौबो नोंसोर होखारा बोरै जानांगौ दिनै अर्डार होखाजोब्बाय गासैबो अर्डारखौ नोंसोर मानिया बोरै जानांगौ बेबायदि दुखुनांथावसो मा थानांगौ बेखायनो जों दिनै माने जावले बुंहैदों जे हानि आयेनखौ जेरैबाबो इमप्लिमेन्ट खालामनांगौ ट्राइबेल बेल्टनिफ्राय जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर होखारनांगौ दा जोंनिया माखासे बुंलादों दा गोदाव सोरावनो जे माबाया दाखालि फेरेंगाया बुंबाय बे दावराव देख्रेबना दावराय देख्रेबनो ओरै होनलाना बुंदों बियो बेहा नलेज थानांगौ लेखा फरायनाय बेरै जानोब्ला मानसिखौ जानोब्ला लेंगुवेज बाहायनानै गावखौ देरहादों सानना लानो नाङा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जोङो रावबो सोरबा पार्टिकुलार जाथिखौ होखारनांगौ होनना बुङाखै बिथाङा जेरै बुंलादों बे बांगालफोरखौ जों सासेबो होखारा होनलाबायनायफ्रा मा एखेबारे खुनु इरेसपन्सिबोल मानसि बे खुनु खुगानि लागाम गैयै जोंखि बुंदों नामा सोरबा बांगाल होखारजोब होनना बुंदों नामा जोंथ' बुङाखै आयेनाव जाग्रा थानो मोना आयेनाव जाबो थायो थाथों मिलिजुलि थागोन जों अनलायनाय रुजु रुमु जों रायजो जागोन बयजोंबो बेसो खिन्थु बांगालखौ जों सासेबो प्रमद बर' थानाय समाव होखारा माने बिसोर मा होखारनाय नोंसोर उद्देश्य गैया आरोखि बिसोर नुजादों होखारदों गोसो गैया नोंसोरो
ट्राइबेल बेल्टआव एफिसन खालामनो गोसो गैया जों बेखौ दिनै नुनो मोन्दों दा दिनै माने बिथाङा बुंलादों जे माने मजाबारि केसखौ मैयानो आं माबा बिदि बुंनायखौ जायो मजाबारियाव माखासे इनक्ल'जर दं इलिगेल भाबै हाबना थानाय जों बिसोरखौ माने बुजा फराय गेजेरजों रायलायनायनि गेजेरजों जों अल्टारनेटिभ मोनसे बेब'स्था लागोन ओरै होनना बुंदों दा अल्टारनेटिभ बेब'स्था दा ट्राइबेल बेल्टनि आयेनाव खुनु इलिगेल एनक्ल'जारफोरखौ अल्टारनेटिभ माबा मोनसे रिहेबिलेट खालामनायनि बे रोखोम माने रुल्स गैया बिसोर इलिगेल भाबै हाबनानै थाफैदों नोंसोर अमफ्राय हाबनानै थाफैदों बे जायगायाव बिसोर थांफिननांगौ आयेनाव बेसे जे समनिफ्राय बेल्ट ब्लकखौ दानाय जादों बे बेल्ट ब्लक दानाय समनिफ्राय बिसोर बे जायगायाव थानो मोना बेल्ट ब्लकखौ फार्स्ट दादों सिडली ट्राइबेल बेल्ट 1947 5 डिसेम्बर दादों बे 5 डिसेम्बराव बे ट्राइबेल बेल्टखौ सिडली ट्राइबेलखौ दादों बे समनिफ्राय रावबो हाब मोना आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन ट्राइबेल बेल्ट दादों बे दानाय समनिफ्राय गुबुन माने माबाफ्रा थाफैनो मोना दा बे आयेनखौ जों मिथिनानै जों होखारनांगौ दा नोङो सोरबा नों बुजायनानै जे दोननो हागोन नों एथ' गोरलैयै जों लानो नाङा बुजायनानै सोरबा थांगोन हायोबाथ' मोजां खोथा खिन्थु नों हा दोनफिननाय खोथाथ' बे फैनो नाङा हा दोनफिननाय हा फिननाय अल्टारनेटिभ मोनसे बेब'स्था खालामनाय बे आयेनाव गैया रुल्सआव गैया बे दा जों बिदि खालामनो हाया बिसोर जोंनिफ्राय फैदों बिसोर जायगायाव थांफिननांगौ आयेनाव बिसोर दङ ओमफ्राय लोगोसे बिथाङा मोजां खोथा बुंदों आं मोजां मोनदों जे माने बे साहा बागाननि माने माबा गसाइगाव साहा बागान माबा मुरा मोनसेबो दोना होखारजोबगोन होनना बाथ्रा बुंदों आरोखि दा मोजां बेनि स्पिरिट ला गोहोखौ गोरा खालाम बोलोखौ माबा खालाम नोंसोरो आयेनखौ नाय ओमफ्राय नोंनि माने आयेनखौ बाहाय बोलोगोरा जा होखारजोब जों रावबो बुङा बे माने इलिगेल थानायफोरखौ दोननांगौ बे सोरनिबा हा सोरबा पार्टिनि मानसिनि हा बेखौ जों लुबैया होखारजोब जों बेखौसो लुबैयो आरोखि खिन्थु नङै जिनिसखौ जाहाथे बुंलाबायनानै गावनि जाहाथे मान सन्मानखौ नस्थ' खालामना लाया दा दिनै बिथाङा जेरोखोम बुंलादों जोंखौ जेनेबा दावराव देख्रेबनानै दावराय देख्रेबनो होनना बुंलायदों दा बे आंखौथ' मा अफमान खालामनाय जादों नोंनि पार्टिनि गेजेराव इउपिएफएल पार्टिनि गेजेराव गोबां मानसि दं आंखौ मोजां मोनग्रा दङ आंजों जगाजग खालामलायो रायलायो दासिमबो जों रायलायो नों इउपिएफएल पार्टियाव थांबालाय मा जानो थाहै जोंहा जेबो बुंनो बाथ्रा गैया गावबागाव इन्टारेस्टआव पार्टि खालामगोन गावबागाव माबाजों थांगोन पार्टि खालामलायगोन जोंहा जेबो बुंनो बाथ्रा गैया खिन्थु प्रब्लेमखौ जों सावरायो खिन्थु बिसोरबो दुखु मोनगोन ना बिसोरबो गाज्रि मोनगोन बिदि बुंनायखौ मानो बिदि बुंलाखो दा नोंसोरनि पार्टियाव बेफोर जिनिसा एफेक्ट जायो पार्टि इमेजफ्रा नस्थ' जायो पार्टि इमेजआ गाज्रि जायो दा नोंथांमोना होखारनो हादों होखार आरो बेल' नङा एन्टायार हाग्रा ओनसोला दिनै गुबुन गुबुनफ्रा हाबफैजोब्बाय एखेबारे बेखौ दिनै होखारनांगौ बे होखारनाय बेबस्थाखौ लानांगौ लानाय जायाखै ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दा दिनै बाक्सायाव दाखालि गोदानै मोनसे माबा दाना होदों आरोखि आसाम सरकारा चिफ मिनिस्टारा हेमन्त बिश्व शर्माया मोनसे निर्देश हरदों आरोखि बाक्सानि डिसिनो निर्देश हरदों बे जाबाय इन्डास्ट्रि कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइज डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम दा बेनो मोनसे बिथोन हरदों माबाया हेमन्त बिश्व शर्माया दा डिसिखौ मोनसे लेन्ड बेंक मोनसे कमिटि दाना होदों डिसिनो माबानि डिसिनो मुसलपुरनो बाक्सा डिसिनो ओमफ्राय मुसलपुराव लेन्ड बेंक कमिटि दाना होनानै दा लेन्ड बेंक कमिटिया दा हा नागिरदों दा हाबो सोरनिफ्राय नागिरदों नालाय हाया नागिरदों नै आं खोन्थानोसै दानिया बे ट्राइबेल बेल्ट बियो ओरै होनदों सिमलगुरि बेयाव 29 जन बर' न'खर ओमफ्राय सान्तिपुर 53 जन बर' न'खर ओमफ्राय मिलनपुर नारायणपुर गामि 28 न'खर ओमफ्राय दैमुगुरि बे जाहैबाय 27 न'खर दा बे न'खरफ्रा गोदो 1985आव मानव गेदेर चरण समर मोनहा पिटिसि थानाय समाव थानो जायगा होदों गोरिब गुन्द्रा मानसि थानो जायगा गैया बिसोरनो बे हाखौ होना होदों दा बिसोरनो पाट्टासो नांगौ बिसोर खाजोना होनानै दाबो दंगासिनो बे जायगायाव पाट्टा नांगौ दा दिनै मा खालामदों नैबे लेन्ड बेंक कमिटिया दा बिसोरनि हाखौ सुख'फिननानै दामाने खुन्थिया दोननानै दा 1 बिगा होननानै लांफिन जाहैबाय दाना आरोखि दा जेराव बिसोरनो सोरनोबा 4 बिगा सोरनोबा 5 बिगा सोरनोबा 3 बिगा होदों दा बिसोरनिफ्राय जुदि 1 बिगा हा लांफिननांगौबा मा जानांगौ बियो आरो मारै लांफिन मोनो दिनै डिसिया बोरै जोंनिया माने बिटि सिङाव बे पावारखौ बोरै मोनखो फालाय बिटिसियाथ' बे जोंनि माने डिसियाथ' बिटिसि सिङाव हाबनानै 16टा साबजेक्ट हरनायनिफ्राय जादों बे डिसियाथ' बिटिसि सिङाव हाबनानै जोंनि हाखौ सेन लानायथ' अधिकार गैया बे मारै मोनखो बियो बे बिटिसि अधिकार बियो जोंनिसो बियो प्रमद बर'आ मा खालामनो हायो गावसो खालामजोबनांगौ गासैबो सोरबा हा होनांगौ सोरबा दानख'नांगौ बे बिनिसो खिन्थु डिसिया मारै मोनखो बेनि फला जाहैबाय बे 16टा जे साबजेक्ट हरबाय माने बिटिसि माने साबजेक्टखौ डिसिनो हरबाय बेनो मोनसे आउटकाम बिनि मोनसे फिथाइ बे दिनै डिसिफ्रा माने पावारफुल जाबाय दिनै दा खाजोनानि रसिद दं गासिबो दङ खाजोनानि गासिबो रसिद दंजोबो आंनाव गासिबो लेखानो दंजोबो
बिसोर सोर सोर बेसेबां माबे समनिफ्राय दासिमबो जे खाजोना होगासिनो दं बे रसिदा दंजोबो दा आं खावलायदों बिथाङा बे मसलपुरनि बे जायनाखि आं दा नाम गामिनि नामखौ खोन्थाबाय बे लिस्टखौ लानानै इमिडियेट बन्द' खालामना हो बे जे 1 बिघा हा दानख'नो नागिरदों बेखौ बन्द' खालामो डिसिखौ बुंहर बिदि जानो मोना आरो बिसोरनो हाखौ इमिडियेट होनांगौ बेखौ बुंना हो जोंबो खावलायहरो दा ओमफ्राय आं लोगोसे मिथिनो लुबैबावदों बे ट्राइबेल बेल्टनि खेथ्रआव जोङो ओरैनो दाखालि 19 तारिखआव जेरैखि जोङो आन्दलन खालामबाय बे आन्दलना बेयावनो जोबनाय नङा जों आन्दलनखौ नै माबायावबो मा होनो चिराङावबो जोंथ' अक्ट'बरनि बे फुजाखौ बायनानै जोङो फार्स्ट उइकआवनो जों अक्ट'बराव धरना मोनसे लाबोनांदों चिराङाव धरना मोनसे गिदिर मोनसे धरनाखौ जों लागोन दाखालि जोङो पारमिसनखौ खोब लिमिटेड पारमिसन जोंनो होदों दाखालि क'क्राझाराव दा थेवबो जोंना मोजाङै मोजां जालांबाय एबार जों चिराङाव आरो गिदिर मोनसे धरना ट्राइबेल बेल्ट प्रटेक्सननि थाखाय जों लागोन दा बे ट्राइबेल बेल्ट प्रटेक्सननि थाखाय जों जाय धरना लागोन बेयाव जों बयबो जों हान्जाफोरखौ जों खावलायगोन दिनै जोंहा माने इउटिअ बिथांमोनखौ जों खावलायगोन बिथांमोना जों लोगो फैनांगौ मार्कुस बसुमतारी फैनांगौ ओमफ्राय ट्राइबेल माने अर्गानाइजेसन दं आरोखि बिसोरबो दा मावगासिनो दं बे राजु देवरिमोनखौ लालायनानै बिसोर जायगा गिदिंगासिनो दं मावगासिनो दं बेफोर जोंनि थाखाय मोजां गोजोनथाव बाथ्रा बियो माव बयबो जोंनि अधिकारखौ लानानै बयबो माव सोनारनानै थानो नाङा सोरबा पार्टिया गाज्रि मोनगोन सोरबा पार्टिया बेनिफिट मोनगोन बे खोथा नङा सोरबा पार्टिखौ थुनाय जागोन बे बाथ्रा नङा जोंहा सोरबा पार्टिया लाब जायो लस जायो जोंहा बेजों जेबो खोथा गैया जोंहा मोननायनिबो बाथ्रा गैया जोंहा गोमाजानायनि बाथ्रा गैया जाथिनि जि मोननांगौ जाथिनि थाखाय खामानि मावनांगौ जों बेखौनो मिथिगौ ओंखायनो बयखौबो खावलायदों फैगौ जुदि जुदि जोंहा धरना जायोबा चिराङाव डिस्ट्रिक्टआव बेयाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आं बयबो रायजो राजाखौ खावलायहरबाय